नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय जों रिहार्सेल जोबनानै रुमाव दसे रेस्ट लाहैदोंमोन आरोना दुगैहैदोंमोन दा दुगैनानै थांगासिनो दं ओंखाम जानो थांगासिनो जों बेनि उनाव जाखांनानै आगै जुरि लोमजादों बेखौ लोमजादों लोगोफोर बोरैबा बुल' बुल' जाजोब्बाय डाक्टरनावबो थांगोन दा ओंखाम जाहैग्रोनि बेहा बिराद गोजाङो लोमजानाय आंना गोस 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 लोमबाय थायो मानसियानो बेबा जालांदों आं जों बेबे जाथारबाय थांगासिनो दं नै मोनफैबाय झुला दंलै सियार बायनायखौ झुला बायना दोनदोंमोनलाय आं जिरायनो र'याव दसे नै मालाय बिना जि आराम थ'नांलायगोन ओमफ्राय थ'नांलायगोन होनदो नङा हबे गिदिंदोंना बे बुस्थुआ खम दामनि झुला माबायाव थांलायनांगौलाय जायगाखौ जि आराम नांदों नै माबा ओंख्रि नायबासो मिथिसिगोन दा जों दा ओंखाम जानोसै बेयाव ओंखाम दं बेयाव ओंख्रि दालि ओंख्रि ओमफ्राय बे माथाय कबि आलु भाजा भाजायालाय गोथाव जादों नुनाय स्टाइलाव गोथाव होनना बुंखादों गोथाव जादों होननानै जानोसै थोरसि बिदि थोरसि थायो आरोना बेखौ गावबा गाव सुखानांगौ मानसिफ्रा जाखांजोब्बाय जोंनिया फैनाय एसे लेट जाबाय माने उन्दुनानै दो थांफ्लांदों माने सिखारनो रोङाखै ओमफ्राय आंहाबो लोमजानाय ना बे जुरि बर'आबो लोमजानाय नालाय ओंखायनो दै गांखौआ आब'आ सुना होसिगोन मा होनदों एसेल' बारा बुरजा जाया एसे होबाव एकदम फरासा जाबाय जोंना नै बिदि नङा आरो निरामिसल' होयो बिदि नङा बयलार आरो मा होनो नाबो होयो आरोना नोंथ'हाय दै गुदुंखौ लाबासो लाबासो बावबोबाय जि संख्रि जायो आरोना आङो भिडिअ नुबा रायजालायसै फारसे मालाय संख्रि होनो फैदोंना खायगा बि बोथिया ना एवनाय बानलुखौनो बोथिया ना एवनाय होनबावो जों ओंखामखौ जाखांबाय दसे जिरायदों आरोना ओमफ्राय दसे जिरायनानै आगै जोंबो थांगोन फार्मासि थांगोन दा मुलि लायनो माने मुलिखौ जाखादों एसे मोजां मोनो खिन्थु इयो एन्टिबायटिक लायनि गोदोनाया बोरैबा मानदो आरो गगा बाद्राय जादों ओमफ्राय गोस गोस लोमजादों आरोना माने गोजाङा आंना लोमजानाया बिराद गोजाङो कम्बल जोमनानै उन्दुदों मैया मिनिटावनो अर सायबावदों रिहार्सेल खालामनो हायासै इयो कम्बल जोमनानै उन्दुदों आंथ' सानथाम सानब्रै जाबाय माने गोसोखौ मोजां मोनाखै रिहार्सेल खालामनोबो मोजां मोनाखै देहा मोजां ओंखायनो सुख गैया मोनो आरोना ओमफ्राय दिनैथ' गोसोखौ बिराद बोरैबा मोनदों मोजां मोनथाराखै उनाव गोसोखांसिदों
इ थानायखायसो एसे हेपि नाङो माने दसेबो हारसिं गाराना बेखाय मोजां नाङो आरोना नङाबाथ' मा बुंनो सान्दुं आरोना मोनफैबाय जोङो आगैया मुलि लादों दाख्लै आथिं बौजाबाय दा लोमजाबाय बेसे मुलि जाबावगोन आथिं अपारेशन खालामदों फिसा अपारेशन सिलाय जोंना एरिक्सआनोसै आरो थांलाय फैलायनो जेरावबो रिक्सा मोखाङानो मेगनानो फुलाव फुलावसो जाबाय आं हामदों एसे गेदेरना सिथरबो जासोदो क्रिम फोनबाय थानांगौलै फोनाना आं फोनखाया जेबो फुनाङा आयु आयु मानोथाय माने फुननोनो गोसोखौनो जाया मानो हाखायाना आरो गोलोमजोबखायोबा मानो फुनबाय थानो जायो ओमफ्राय गोलोमदोंबाथाय मोखांखौ दैजों स्राव सुबाय जाबायबो बे बांसिन फोना आंथ' माबा थांबा क्रिम मानथाखौ होनबावोसो आं फोनाखै दाबो आंना मेकआपआ माबायाव खालामनाय जायो सर्ट टाइमाव बा शुटिंआवल' ओरैनोबाथाय हाया आरोना मालाबा गोसो जायो देलायनो होमबाना देलायबाय आरो जोंना मोसाग्रा गथ'फोरा गय जाखावग्रा नालाय फाथै बायनो हरबावदोंसो फाथै लादों फाथै बे आयौ दिनै सफैलायबाय नै सिख्लाफ्रा खारदों माबा बिसोरो मा होनो कास्टिंआव होयोना थियेटारावहाय कास्टिंआव होनो फट' साफायदों जोंखौ ना लाजिना खारबाय देलायनानै फट' लाबाय थादोंमोन र' मोनबाय अबाव खारदों होसो लांनो आङो जोंखौ नुनानै खारदोंना बबे बे मेनआव खारदों टिक्लिया मा खारदों नायथारनि आं भिडिअ बानायनो फट' लानो नैलाय सिख्लाफ्रा नैलाय खारबावबाय लोगोसोग्रो आं नोंसोरखौ पायखानायाव खारदों होसोगोन आं नोंसोरखौ र' मायाव पायखानायाव पायखाना हाबदों दख'ना मोजां दख'ना गाननानै पायखाना हाबदों नाय ओंखार नायनि बेसे देलायदो नायनि साइज नुदों नुवाखै नायनि नेबायनो थागोन आं फैयागौ मानि दे थेवबाबो खायसे खारबाय थाखुमादोंमोन आङो भिडिअ लानो माथार गावसोरनि देलायनायखौनो देखायनो लाजिबावलायो आरो खारबाय हायसे गथ'फोर हाबसेरै नै पायखाना होथेग्राखौ दरजानि होथेग्राखौ लाना खारबावदों आंनो देरहानो हायो आं थाखुमाबाय थादों सासेया फैबावाखै दाबो एथ' साइज सिख्लाफ्रा थाखुमाय बे मेन'खा बेबो खारखुमादोंमोन फैबाय बेसे गोबाव थानो बिसोरलाय आं नेबाय थादों ओमफ्राय नै खारखुमाग्रा सालिफोर थाखुमालायनायसो गेलेदोंमोन जोङो लाजिना खारनानै